Sirlah. Mimpi kamu apa? Ibu dulu lah banyak mulai sih. Halo logoफोर, नै जों दा क'क्राझाराव थांदों। मानो थांदों नै बिथांमोना नोंसोरनो फोरमायसिगोन दा जों क'क्राझाराव मानो थांदों नै बिदा गेदेरमोना। Halo, खुलुमबाय। जों क'क्राझाराव मोनसे स्पेशल प्रग्रामनि थाखाय थांनो ओंखारबाय दङ। बे प्रग्रामाव जोंनि बर' कालचारआ माबोरै जौगानांगौ बेनि बागै गोबां एक्सपार्टफोरजों गोबां गुबुन हारिनि एक्सपार्टफोरजों सावरायनाय जागोन बिथां प्रमद बर' सारा। दा जोंबो बेखौनो खोनासंनो बाहागो लाहैनो थांबाय दं। बिथाङाबो माबा मोनसे बुंगोन नामा? आसा खालामो नोंथांमोनखौ गासिखौबो लोगो मोनगोन। फैलायदो गासिबो जमानो गरथि साहा लोंलायनोसै। गाजा गोमजा जाथों। नमस्कार। नै बे विंगारजों थाङो जों, मानसिफोरा नुफैथ'वाखै नेगासिनो। नोंथाङाबो थांगोन? थांदों ओंखारदोंमोन ओंखारनायालाय। दा आराम मोनदों नुहैगोन साननानै। सोर सोरखौ लोगो मोनगोन नोंथाङा? लोगोआवनोथ' बिदि गैया, जेनेबा मिथिंखौनो टारगेट खालामनानै थांनाय जादों। दे गोजोननाय थाबाय सेबजारनि। नै जोंना ब्लगार सासे सिगां जिरायना दंखायो। सिगाङाव ना खुलुमबाय। Maka tadi I want to know misalnya one dollar. Jangan apa tadi kami cuma bisa. One dollar mana misalnya? Dah apa kami cuma bisa. Kalau siapa pun ada enggak. Nei, ibu kita mana dah sampai. Terlalu di mana? Manle jago. Manle jago. Telenya na. Desa bondol. Bondol berada. Kasih boy. Mana saya mau jalan ke roda. Bodoh kamu jalan ni. Ini nak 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 hai ni jangan ni jangan ni ni. Hai, ini ada macam kecil, malu sih siapa dah. Oh. Ada di jalan. Moनबेसे फट' लागोन नोंथांजोआ? दायो बुटा आंनि जाबायनो मोना दे हले आंना मेम'रि स्पेस गैया। आंना डिसप्ले हांबाय मुला दाबो थां Maya Sadia. नै जोंना बिदा गेदेरा गाखोलायबाय। Unaw backside-आव बिदा गेदेर ना? ओइ क'क्राझार लासगारि जल्ले Masih dah masih kilo balu wow school. गरम मोनबाय दा गस्लाखौ खुलांसै। Tolgate मोनबाय जों tolgate। नै जों क'क्राझार टाउन बाय क'क्राझार। ओइ बाजै हटेला थाबबाय नामा? मोनफैबाय जों दा नै रागामाव मोनफैबाय। Kamu ke mana? Jago ada nama engkau? Wah, menjawab kade malah. Kurus lu menemu dulu ya, Udin Bah. Aku boleh menanya aku. Gue agak saja mas kira. Menurut मोजां मोनदों जायगाखौथ' दाथ' नुथ'वाखै थांसै सिङाव मा बिदि नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो रागाम Cordova Cultural Complex. Welcome kalamdeng nih, welcome. Welcome.
लै बा दै लांबाय दै जों लोंगोन नामालै दायो सार बाक्सानि बायदि निखि नामा हाबाब माथो नै बेयाव फ्लेग हस्टिं खालामदोंमोन फ्लेग हस्टिं गोबां जातिफोरनि फ्लेग दं इयाव ना गुरग्रा जेखाइ सान्द्रि ini mah melek, kemana melek? Mai jauh kemana melek? Sungrai. Monfinan dosis di rebel aja. Dah. Sarai Borahari Mahapatni Bersegiri Manogeden Rohindranath Bromo Bitangabu Gotaw-gotaw kena akibat Bejana genang Habapariau Sudah Peigen Odi tidak mau siapa dari Ini Habapariau Sajong deh namanya sajong deh Jogai thapa moनफैया saya sel service layanan selalu nunggu layanan lembur salung ba salung ya salungnya bindas jalan Bode-bode dengan saya di sini. Sebelumnya, apa yang dapat saya? Macam, mana busa kerang ba? Mana busa kerang? Ini nama. Amin. Ay sada, kas sada. Lang balik. Bagus tahu saya. Pokoknya dari saya. Masa aja pokoknya dari ini. Jaga jaga. Bagam tadi. Salam belas ya. Desi seragam. Ba, gede-gede dah. Biskut ke sew-sew jalan deh. Ini pikir celaka deh biskut ke. Pikir di sabsing ya jangan ya. Menci kita gale. Betul habis sudah. Satu mendengar enggak? Kerja saya. Baru selesai. Rayu bisa difilmena, baru selesai. Seran ban wah bebas das spesial mendengar. Adi-adi kurang naik. Kenapa baik aku? Saling kenapa baik enggak? Kita ada pun kita kan pakai yang marla yang jalan naik kita kan. Kau bawa kita yang masih satu jalan naik. Marah gede tong. Sirlah. Lại nó về lễ. Ấy lại thôi. Đi. Nó muốn về luôn xí đây nhỉ ba. Đi coi. Đi lên còn lẽ. Auditorium semua hamsi cinta. Ibu sejak lebih kemarin ya. Marah pasti begitu. Apa yang auditorium singau naik London serba. Nih ini. Tanah kata ada, sarbiya ini sini kali asal. Kerja taruh tanah, kerja taruh tanah.
बे सिदा महरगिरिफोरनि थाखाय लाखिनाय मोनो जों दा सिगाङाव जिरायफैबाय सिगांनि खिनिया महरगिरिफोरनि अडियन्सफोरना बै उनाव दं ओइनै गोजौआव ओइ गोजौआव जिराय जायो बेलकनियाव ओइ मिनिग्लां बिथाङा मिनिग्लां क्रिएसननि अनार आरो खनसेयाव खुलुमबाय मोनसे सावथुन दिहुनदोंमोन जेरै जोलै सावथुना नेसनेल एवार्ड मोननो हादोंमोन बिथाङा बिथांनि डाइरेक्टर लोगोसे एक्टरबो बिथां आलासिफोर आरो मानिनां रायजोफोर नोंथां गासै आरो क्रिएटिभिटी नलेज इनोभेशन आरो पिसखौ मोजां मोनग्रा सासे मानसि दा बेखिनिखौ खालामनो थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ बेखौ मावनो थाखाय आं जेब्लायबो रेडि फिल्मनि खोथा रायलायनाय लोगो लोगो पास होनना बुङोब्ला जोंनि हारिनि सोमावसारनायाव आरो जिखिनि मेम'रेन्डाम जोंहा आंनो गथायदों बे आं दाबो बुंफिनो मोनसेबो मावनो हायै गैया गासैखौबो मावगोन खालि बेवहाय एसे हयथ' टाइम लागोन मोनसे मोनसे इस्युसफ्रा आरो थाबैनो फिल्म जे स्टुडिअ बेखौ बानायगोन खालि खोथाया जाबाय मा जोंनि जे कालचार मालाय जायगाफ्राव जोङो सिनेमा नायनानै जेरैबायदि मोनसे मोजां परिबेस मोनो बेबायदि परिबेसखौ जों दानांगोन नङाबा गाबोन स्टुडिअआव बुलायगोन लोंला जाला जागोन सोरबा टिकेट दानालासिनो हाबगोन नैबे आखलखौ जोङो लासै लासैनो सोलायनांगोन सिस्टेमजों डिसिप्लिनजों थांनांगोन मुलाबानो बारा जाबाय बाहायनायावसो हाग्रास फुजिया ओइ सिदा खोथा बुङो नोंखौ आंहा गोथार जुलि लानो थाखाय 40 बोसोर जाबाय आरो सिदा खालामगासिनो गोखैखा नङाबा सोलासिनजोबगोन आं बेसेबां बुंनांगौ आंनो नोंबायदि हौवाखौ नाङा नों मिथिगौ आंनि उनाव बेसेबां मोजां मोजां हौवाफोरखौ लाइन लागायनानै दं आंनि उनाव फैला दङ मेहेला दङ लिंसार दङ बेबायदि हौवाखौलाय आंनो मानो नांगौ गाज्रिखौ नायनोबो मोजां नङा उदैयाव गेन्द्राद्रा हाग्रा जाबाय होननानै बियो माबा बिरलांनो गोसो दं नामा बे ज' हाग्रा जाखो ना माखो बुजियो नोङा आंनाव बेसेबां बुंलाखौ बाहायबाबो बाहायनोसो हाया आङो नोंखौखायसो उन्दैनिफ्राय गोसोथोनाय नालाय नागारनोबो हाया साइज गैयाबाबो मा एक्टरफोरनाव मा आरो बिसिनि माबाखौ मिथिगौ मा दंजायो ओरै बेजों मोसानाय बेजों मोसानाय ओरै थांनाय जोंना मा दंना गैया नांगौखिनिखौ फैसा खालामै थांनिजि सावथालजों रानलांगासिनो मोसौ फानबाय मोसौ गारि फानबाय मोसौ फाननायनि लाबसो दं मोखांफ्रा मोजां नायबाय
Aja lah, season kosong. Ya udah, kasih wap no. Maka kamu baik. Hela lali bitu kuni ja. Jakang gobay le, menjak gobay. Tata. Jeng na menjadeng, ompray boiler bigur menjadeng. Boiler ke mojan pis menasi bigur lu mendeng. Coba duku saya yang duku saya. Ompray na berapa kali? Na menjadeng na fry, but I don't like fry. Benikainya ngeji klap silu jadeng bikuba. Bung tanggaplah miramis jadeng. Boiler bigur ada naji klap silu jadeng ngalai jaya kini jaya. Naman dia. Jeng nasara bera ini permission apa bera ini? Gizinan baik. Jeng mama dong singo din cince versi dua fainan dari kodi tidak mau habdungan. Dan nengkang menudin silang si mama dong singo. Kemsini leyang nak. Yo tanggal ni yo Piece of City tanggal ni. Dajeng exhibition habang de exhibition, art exhibition. Dolai kang baisa. Kenapa? Gosong lagu suni jangan baik. Arlain ada di. Yo exhibition. Art exhibition. Belau. Ayo belau. Oma. Mei. Ini koran ni siapa koran? Aku lagi message lagi lagi. Aku lagi artis. Ayah kasih artis tu message lagi. Aku sebut tim Miran. Itu tim message lagi. Bahaya tu. Message. Lagi. Kesenangan dah kesenangan. Display comes on the occasion of foto lagasnya. Kontras fungsi Patani. Kani, Indini. Biar maba kot sugrasit. 2,500 meter. Moनसे korjan थाखाय बेसे मिटार नांगोन दैया? 1.5 मिटार नांगौ. देर. नैबे सल, जेन्सनि सल बियो. हौवाफोरनि गोजांनायाव जोमग्रा. बे हिनजावफोरनि स्टल. आर'नाइ. गरखा चुबन्दी बे गर्ल्सफोरनोसो दायो ना? Yang bos ni kita ilo. Hei, Nepali dress lang ba? Somai kan? Somai mono kaki. Nani Krishna somai kan le? Ayo before ma ni chan na ma. Mai lai. Tamule khong deh. Tamule khai ding. Pinam itu. Seloti kau. Yo mari. Itu apa nak hoy? Camri bhat. Camri bhat. Itu apa nak jangan? Itu hoy dhakani. Tadi waktu ini kami ikut semua. Itu puah. Itu apa nak gundruk? Kami cakap ya. Tidak ada motor. Bây giờ vẫn chẳng muốn đi dah. Quên một lát nữa. Rồi. Jadi ni bisa berapa kau? Kita ada ke? Kita buat kenapa? Baji ekstri jabai. No, onsu ada foto sampai kasnya. Dan. Pak, foto sampai jangan sudah. Bila fotografer dong sini.
Peace of City kita mulai dang City of Peace Kokrajhar nih beau red carpet dong foto lagra जायगा बेयो मेन स्टेजआ बेयाव मोनायाव प्रग्राम जानायाव सल' खननाय मोसानाय रोजाबनाय मोसानाय नायनो र' नै बिथाङा एबार मबाइल लाबाय नै बिथांनि मबाइलखौ लाबाय बै बिथांजोआ दा बेसे जिबि फ्रि दं बे जोबखाजोबसिगोन फट'जोंनो जोबलांजोबसिगोन दा बेनि स्टरेजआ फुल जासिगोन र' माबायदि साफाय जाहांदों बिसोर नैबे सासे आरो नैबो 16 GB आ थोनायानो नङा बिसोरनि थाखाय दा जोबलांजोबसिगोन मालाय मा गुवार जायो बिदिनो गुवार जासै बिथांमोनखौसो लोगो मोनफैबाय भिडिअ'सो लानायखौ नुवाखै मन्टेसरि बर' आरो जिरि आंखौ सिनायाखै ओमफ्राय पिंकि दैमारि नोंनि समाव थांसै दे थाथ'दो टाटा बाय बाय दे बाय बाय थांसै थाथ'दो मोजां फरायदे आरो नोंसोरो गोदाव सोराव बेरायफैबाय थानाङालाय थादो थांनो ओंखारबाय बाय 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 क'क्राझार बाय बाय क'क्राझार जों दा बाक्सा फारसे रावना बिनबाय